खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 सेप्तेम्बर मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। थांखिखौ जाफुंहोनो थाखाय सोरनिबा मदद लानांगोन, जाफुंसार जानो हागोन। वृष राशि। गोबां खस्थ'नि गेजेरजों मोननाय रांखावरिया खहा जागोन, गाज्रि सान। मिथुन राशि। आसा खालामना थानाय सिमाङा जाफुंगोन, रंजा खुसिनि सान जागोन। कर्कट राशि। नोंथांनि अहंखारावनो धोन दौलत खहा जागोन, नखराव असान्थि जागोन। सिंह राशि। नोंथाङा रांखावरि आरजिना लानो हागोन, नखराव जौगानाय फैगोन। कन्या राशि। बायदि खामानि मावबाय थानो लुबैगोन, दाबसे जायगायाव जिरायथेरनो सुखुनाय नङा। तुला राशि। गोसोनि साननाय हनायफोरा फैमाल थांगोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनगोन। वृश्चिक राशि। बिसि फिसायनि गेजेराव नांलायनाय सोमजिनो हागौ, संसार जानायाव गोजोन गैयै जागोन। धनु राशि। देहायाव जानाय बेराम आजारफोरा जोबस्रांगोन, गोसोखौ शान्ति मोनगोन। मकर राशि। सोरनिबा जाफुंनायखौ नुनानै गोसोआव थुलुंगाखांनाय फैगोन, नाजानाय थानांगोन। कुम्भ राशि। नोंथांनि सोलोंथाइ लानायाव गावनि आंगोआनो हेंथा होगोन, गोसोआ दुखु मोनखांगोन। आरो मीन राशि। मोजां मोननायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ, गोसोआ जोबोरैनो उसुखुथु जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।